हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा जोंहा टेक्निकल पोस्टनि एग्जामा जुदि 29 मेआव जामारोब्ला थ' जों एडमिटखौ बोरै डाउनलड खालामगोन आरो लोगोसे लगिन खालामनानै जों बोरै डाउनलड खालामनो हागोन 29 मेआव जायोब्ला थ' गाबोन एडमिट होगोन बेनो जाबाय 23 आव स' लोगोफोर 23 आव एग्जाम जायोब्ला जों बोरै एडमिट डाउनलड खालामगोन बिनि सायाव गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन दा पोस्टआ जेरै लेब टेक्निशियान स्टाफ नार्स ड्राइभार दा ड्राइभारा बोरै थागोन बेखौबो जों बेयाव रायलायगोन ओंखायनो जायफोर नोंथांमोना ड्राइभार पोस्ट एप्लाइ खालामदोंमोन स' नोंथांमोना जाहाथे थालाङि बायदि बिनि सायाव एडभान्स भिडिअ खालामबाय जे एडमिट बोरै डाउनलड खालामनांगौ आरो आइडि गोमादोंब्ला बोरै जों मोनफिननो हायो आं बेखौबो नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप होगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो दा बिदिब्ला जों फैबाय अफिशियेल साइटआव दा अफिशियेल साइटआव फैनाय लोगो लोगो जोंहा दासिमबो अफिशियेल नटिस मोनफिनाखै जे ग्रेड 4 आरो ग्रेड 3 नन टेक्निकेला माब्ला जागोन दा लोगोफोर नोंथांमोना जेब्ला अफिशियेल साइटआव फैयो बेबायदि इन्टारफेस मोनगोन आं लिंकखौ डिसक्रिप्शनाव होखाजोब्बाय आरो लोगोसे नोंथांमोना बेयाव नटिसखौ थाबैनो मोनथों जे ग्रेड 4 लेभेला माला जागोन दा जानायनि चान्स दङ जुदि जोंहा 29 आव जायाब्ला जोङो जुननि 5 आव जानायनि चान्सआ दङ जेराव गोबां फ्लाड जागासिनो दङ बेनि थाखाय थांलाय फैलाय प्रब्लेम जानायनि थाखाय ग्रेड 4 आरो नन टेक्निकेलखौ होथ'नाय जायाखैगोन बेखायनो नटिस होआखै दा बिदिब्ला जोंहा मा खालामनांगौ अफिशियेल साइटआव जों नटिसखौ नायजोबनोब्ला जों मोनसे अपसन मोनदों मेन डिपार्टमेन्टआव नोंथांमोना क्लिक खालामबासो बेबायदि मोनगोन दा ओंखायनो जायफ्रा लेटेस्ट आपडेट नायनो अब्ला बे मेन डिपार्टमेन्टआव क्लिक खालामना हो अब्लानो गासैबो श' जागोन बे लिस्टआ स' बेनिफ्राय जों थांसै दानिया एडमिट डाउनलड प्रसेसआव दानिया जों फैबाय DME आन्डाराव बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना लगिनआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारो स' बेनिफ्राय जों मोनसे मा खालामनांगोन एप्लिकेसन आइडि नाम्बार दा जोंनि एप्लिकेसन आइडि नाम्बारखौ बेयाव जों टाइप खालामदो बेनिफ्राय पासवर्डआ जि दंमोन बेखौनो टाइप खालामदो एप्लाइ खालामनायाव जि होदोंमोन थ' बेनिफ्राय लगिन मोनसे अपसन मोनदोंना बे लगिनआव क्लिक खालामदो होमबानो नोंनि प्रफाइला श' जासिगोन आरो बेनिफ्रायनो एडमिट डाउनलड खालामनांगोन बेनिफ्राय जायफ्रा आइडि गोमाबाय अब्ला गिनांगौ जेबो गैया बेनो जाबाय फरगट थ' नोंथांमोना फरगटआव बेवहाय क्लिक खालामदो अब्लानो नोंथांमोना रिट्राइब खालामनो हागोन नोंथांमोननि मेसेजाव फैगोन जे नोंथांमोननि आइडि आरो पासवर्डआ डाइरेक्ट नोंथांमोननि मेसेजाव फैखागोन आरो बेनिफ्रायनो लानानै फिन खनसेबाव लगिनआव क्लिक खालामनानै नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनो हायो दा बिदिब्ला फैयो जों बेयाव लगिन खालामसै बेनिफ्राय एडमिट डाउनलड प्रसेसखौ जों नायनोसै आरो जेब्ला एडमिट होगोन अब्ला माबायदि फैयो जों बेयाव गासैखौबो नायगोन थ' बेनिफ्राय जायफ्रा ड्राइभिंआव ड्राइभार एप्लाइ खालामदों अब्ला नटिफिकेसनखौ डाउनलड खालामग्रो बेयाव दा बेखायनो जों DMEनि आन्डाराव जोङो डाउनलड खालामबाय ड्राइभार पोस्टआ टेक्निकेल लाइनाव जुदि 29 आव एग्जाम जायोब्ला एग्जाम होनो मोनगोन ना मोना जों बेखौबो गोबां साननांगौ दङ जाहाथे बयबो थालाङै बायदि दा बेखायनो जों बेयाव नटिफिकेसन जोङो DMEखौ जोङो डाउनलड खालामसै नै आं बेयाव डाउनलड खालामबाय थ' बेनिफ्राय दानिया ड्राइभार पोस्टआ बेयाव दङना गैया होनोब्ला आं डाइरेक्ट नोंथांमोननो दिन्थिसै बेयाव ड्राइभार पोस्टआ गैया टेक्निकेल लाइनाव DMEनि आन्डाराव जाबाय नन टेक्निकेल लाइन ड्राइभार पोस्टआ खिन्थु DHSनि आन्डाराव ड्राइभिं दङमोन जेराव जों एप्लाइ खालामदोंमोन ग्रेड 3 पोस्टआव टेक्निकेल लाइनाव गोलैनायखाय दा बिदिब्ला जों थांनिफ्राय DHSखौ जोङो बेयाव डाउनलड खालामसै नाथाय बे DMEनि आन्डाराव ड्राइभार पोस्टआ टेक्निकेलाव गोलैयासै दानिया जोङो लोगोफोर जों दानिया नायनोसै DHSखौ जोङो बेयाव डाउनलड खालामबाय सेकेन्ड नाम्बार नटिफिकेसन जोङो DHSखौ जोङो डाउनलड खालामनाय लेखा बेयाव फैसिगोन अल नटिफिकेसन्स दा बिदिब्ला जोङो थार्ड नाम्बाराव 3 नाम्बाराव नाय ड्राइभार पोस्टआ टेक्निकेल पोस्टआव गोलैदों जेला बे एग्जामा जानायनि चान्सआ दङ लोगोफोर बेनो जाबाय जेराव LMB लाइसेन्स गोनांफोरा एप्लाइ खालामदोंमोन ग्रेड 3 पोस्टआव 73 दङ टटेल लानानै लोगोसे जोंहा आनरिजार्भआव 30 मोनदों लोगोसे STPआव जोङो 7 मोनदों दा बेखायनो 29 आव एग्जाम जानायनि चान्स दङ ओंखायनो नोंथांमोना ट्राइ खालाम लगिन खालामनानै एडमिटखौ मोनगोन ना मोना गाबोन 23 मेआव स' लोगोफोर एग्जामा 29 मेआव जामारोब्ला स' बेनिफ्राय लोगोफोर दानिया जोंहा थांसै फैदो लगिन खालामनाय प्रसेसआव थांफिनसै एडमिटखौ बोरै डाउनलड खालामगोन स' दानि लोगोफोर जों बेयाव टाइप खालामबाय लगइन खालामबाय दा लगइन खालामनाय लोगो लोगो माबायदि ओंखारो नोंथांमोना नायदो नै दा बेबायदि नोंनि प्रफाइला श' जासिगोन नोंनि प्रफाइला श' जानायनिफ्रायनो लेफ्ट साइडनिफ्राय नोंथांमोना एडमिट मोनसे डाउनलड मोनसे अपसन थागोन आरो बे एडमिट डाउनलड अपसन थानाय लोगो लोगोनो नोंथांमोना नटिफिकेसन्सआव नुयोब्ला स' नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनो हासिगोन जायफोर ड्राइभार पोस्ट एप्लाइ खालामदोंमोन जुदि 29 आव जामारोब्ला स' बिनिफ्राय स्टाफ नार्स लेब टेक्निशियान ड्रेसाराथ' गासैबो जागासिगोन स' नोंथांमोना बेबायदि प्रसेसआव फैनानै एडमिटखौ डाउनलड खालामदो आरो आइडि गोमादोंब्ला स' नोंथांमोना फरगटआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोनावहाय मेसेज फैगोन आरो आइडिखौ मोनफिननानै लगइन खालामनानै एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन बेनिफ्राय ग्रेड 4 आरो ग्रेड 3 नन टेक्निकेला माला जागोन नटिस फैयाखै जेब्ला नटिस फैगोन नोंथांमोनजों थाबैनो शेयार खालामगोन थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर हेल्थ डिपार्टमेन्टनि एडमिट डाउनलड प्रसेस